जोङो UPPL हिसाबै जोंनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो फोथायलायनाय बेखौ लाखिनो थाखाय शान्ति सम्प्रिति आरो समन्वयखौ लाखिनो थाखाय जोङो मालाबा हानजा सुरदों आथिंजों मालाबा जों कार रेलि खालामदों आरो दिनैहाय जोङो बाइक रेलि खालामदों मोनफ्रोमबो बिधान सभा समष्टिनि सिङाव दिनैहाय सिडली समष्टिनि सिङाव जों बाइक रेलि खालामदों जोंनि युथ कमिटिनि बानजायनायाव थ' बिनि थांखिया बेनो जे जों नुदों जे थांनाय 5 बोसोराव UPPLआ जिबायदि मोनसे नैबे बिटिआर ओनसोलाव 35 लाख सुबुंखौ लानानै बिनिफ्राय मोन 22टा हारि माहारिनि बिथांमोननि फारफ्रोम बिथिं जौगानायनि थाखाय जि खामानि मावदों आरो बे खामानि मावनायजों जोङो नैबे ओनसोलाव जोंनि गोजोन थासारिखौ जोङो इनटेक्ट खालामदों बेयाव खुनु हारि माहारिनि गेजेराव दाङा हांगामा जायाखै बेयाव नोङो गरसे गुलि फुथियाखै जोबोद गोजोन खौसेयै बयबो हारि माहारिफ्रा UPPL सोरखारनि फारसे UPPL दोलोनि फारसे बिथांमोनहा अनसायनाय होबोदों आरो दिनै नुबाय जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि गोदानै सरखार दानाय बे 5 दाननि गेजेरावनो सोरखौबा सुरिजों सुनाय सोरनिबा न' सावनाय हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि बेयाव जों थांनाय 5 बोसोराव जों आर्मिनि आगान नुवाखैमोन दिनै आर्मिया आगान होफैफिननांदों बा पुलिस मिलिटारि दिनै आगान होफैफिननांदों बेयाव बे मोनसे थासारि दा बेखौ लाजोबनानै दिनैहाय बे 35 लाख जनसाधारननि गेजेराव जिहेतु थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जों 6.5 लाख भट मोनखादोंमोन आरो बे 6.5 लाख भटआ जोंना दिनै इनटेक्ट दङ दिनै हारि माहारिफ्रा गोसोखांफिनदों UPPLनि समाव मोनसे देगार सुनाय जायाखैमोन हारि माहारिनि गेजेराव नोङो दाङा हांगामा जायाखैमोन न' सावनाय जायाखैमोन जुवा गेलेनाय जायाखैमोन सोलोंथाइया मोजाङै जौगादोंमोन जोंहा डाउट दङ एबार मेट्रिक रिजाल्टआ माबायदि जागोनथाय मानोना दिनै हाबायावबो जुवा खेला होनाय जों दिनै रेकर्ड मोनबाय दा बेजों समाजा मा जागोन बे ओनसोला मा जागोन दा बेखौ नायनानै दिनैहाय जाथि माहारिफ्रा भटार्स रायजोफ्रा दिनै UPPLखौ गोसोखांफिनदों 26टा जनगोष्ठी 35 लाख मानसिनि गेजेराव दिनै UPPLनि गोनांथिया दिनै फैफिनदों बिनिखायनो नैबे रेलिनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरखौ UPPLआ जे दाबो दं UPPLआ दिनै रायजो राजानि गोजोन खौसेथिनि थाखाय जों खामानि मावो बिनि जौगाथायनि थाखाय जों खामानि मावो बेयाव खुनु बुलायनाय सोलायनाय गैयाजासे जोङो मोनसे खामानि मावो जुवानि एगेन्स्टआव जों खामानि मावदों दिनैहाय सिन्डिकेट जादों श्रीरामपुराव सिन्डिकेटआव दिनैहाय नोङो दाउदैनिफ्राय लानानै बुस्थु बाहानिफोरनि दामफ्रा दिनै बारायदों रडनि दामा बारायदों सिमेन्टनि दामा बारायदों गासिबो जिनिसा बारायजोबदों दा बे दिनै रायजो राजाफ्रा दिनैहाय UPPLखौ गोसोखांफिनदों आरो जों रायजो राजानि खाथियाव थांनानै बे बाथ्राखौनो जों बुंनो नागिरदों बेनिखायनो नैबे रेलिखौ जों खालामबाय थादों मोनसे समाव बिटिआरनि गाहाय भारत माखासे सुबुंनि वेस्ट सांग्राम मुवा नोंथांमोनखौ चिरांनि हिसाबै सानै एमपिखौ राजा थुलुंगा खालामदों आरो VIPफोरनि थाखाय बिथांमोना रायजोनि नङा बिथाङा मोनसे थुलुंगा खालामदों सोलिनाय बिथांनि जिउ खांनाय सोलिनाय बहाबा थांनाय फैनायाव नायोब्ला नुगोन जोङो MP जानानै गंसे सिंगेल गारिजों जोङो थाङो बहाबा मेल मिथिङाव जा रायजो राजाफोरनि खाथियाव सांग्रां ब्रह्मखौ नोंथांमोना नायनायसाय बिथाङा सासे OSDसोमोन बिनि सोलिनायफ्रा माबायदि सोलियो बिथांनि लाइफ स्टाइला माबायदि थाग्रा जायगाफ्रा माबायदि आंनि सोरनिबा न'खौ नायबानो नुगोन बिथांनिजों रुजुनानै नायोबा बेखायनो जों राजानि नङा जोङो मा होनदों रायजोनि गोसो गोरबोआव जोङो दङ रायजोनिजों जों जेब्लाबो दङ मानोना रायजोनि गांनाय उखैनाय बिथांनि जेंनाफोरजों जों जेब्लाबो दंफायो बेयाव जोंनि सोलिनायखौ बिराद गिदिरै सोलिनांगौ ग्रोम ग्रोम गारि लानानै थांनानै जोङो माबा मोनसे खालामनांगौ बिदि सानाखै खारन रायजो राजाखौसो जों ग्रोम ग्रोम खालामनो नाजादों गाव ग्रोम ग्रोम नङा बेखायनो बिथांनि मा बुंनाय बे आलादा बाथ्रा बिथाङा मा बुङो मा बुङा दिनैथ' नुबाय जे दिनै MCLA नांगौ MLA नांगौ MP जानो लुबैयो दा थांनानै मालाय माथो मोनहैगोन फालाय आरोबाव जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङाबो आरो बावनो थांबावबाय होमबाथ' समस्थियानो गैला मायाव MLA जागोन मायाव MP जागोन मायाव MCLA जागोन बे गावनि थाखाय साननो गोनां बाथ्रा बेखायनो राजानि सिमाङा बिथांनावसो दंबाय थायो जोंनाव खिन्थु प्रजानिसो सिमां दं बे गावनिसो खोथासै बियो जों मोजांखौ लुबैयो बयनिबो सांग्रां ब्रह्मनिबो मोजांखौ जों लुबैदों बेखायनो रावनिबो गाज्रि लुबैया UPPLआ रायजो राजानि मोजां लुबैयो बेयाव थानाय 35 लाख जनसाधारननि मोजांखौ लुबैयो 35 लाखनि गेजेरावनो सांग्रां ब्रह्मआबो बिथांनि मोजांखौबो जों लुबैगोन दा बिथांनि उन जिउआ मा जायो बे बिथांनि खोथासै बिथांखौ बोरैहाय एकमडेट खालामो बिथांनि खोथासै
गोजोनथाव खौरां नोंथांनि गथ'खौ गुनगोनां फरायसा खालामनो सानदोंब्ला बे समाव दतमा UN एकाडेमिया लानानै फैदों प्रि एडमिशन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गुनगोनां फरायसा दानायजों लोगोसे बयनिबो सुबिदानि थाखाय दतमा UN एकाडेमिया लानानै फैदों प्रि एडमिशन। सोलोंथाइ बोसोर 2026-27 मायथाइनि थाखाय KG 1 निफ्राय थाखो 9 सिम प्रि एडमिशना सोलिगासिनो दं। दतमा UN एकाडेमि फरायसालियाव गोबां फेसिलिटिसफोर दं, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, उफ्रा सोलोंथाइ, इंलिश स्पकेन, गुनगोनां फोरोंगिरि, गेलेनाय आयदानि खाबु, सावगारि बादायलायनाय आरो आखाइनि हाबा आरो खननाय मोसानाय खाबुफोरबो दं। अब्लालाय नोंथाङा मानोथो गोबाव खालामबावनो? थाबैनो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय दतमा UN एकाडेमिनि नैबे 7002660387 जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामदो। दतमा एकाडेमि, दतमा, क'क्राझार।